फैदोब्रा सना गोबां फाग्ला हौवा हरसे मानि जौ लोंनानै फैबाय साला खुगाफ्रानो खौहाय मोनामजोबलायलायनाय जौनि खौहायानो मोनामजोबलायलायनाय सोर बिसिया फुदुंनांगौ नों बायदि हौवाखौलाय सोरनि हिनजाव फुदुंनांगौ एथ' जौ लोंनानै फैयो मानसिनि फिसाया हरसे मानि सानसे मानि आयु जेब्लायबो जौनो आं लोङाखैनो नै सना खाबथामल' लोंथारदों आङो खाबथामल' थेवबोहाय एथ' जौ लोंनो नाङा बाल आं बिदिबा फुदुंनो बायो एथ' खौहाय मोनामजोबलायलायनाय खुगाफ्रानो खाथियावनो उन्दुफानोनो बायो आङो बिदिबाल फुदुंनि सना खनसेल' फुदुंगोन ना बे फुदुंमाहाय बाल आं फुदुंजानो बायो बिदि जौ लोंनाय मानसिजों खौहाय मोनामजोबलायलायनाय मानसियानो बिदिब्रा मोनामजोब्बाय जौ गोरान मोनामजोब्बाय मानसियानो बिदिलै बाल सना फुदुंनि खनसेल' हाबा जाबाबो जेबोखौनो मोना बालनि सेंग्रा सिख्लायाथ' जेबोखौनो मोनखायासै ओरैनो हाबा जाबाबो जेबो गैया बालनि लखरा हाबा जाबाबो बेनो सिख्लायावबाबो सेंग्रायावबाबो बेनो जेबोआनो गैया बेजों बाथारोसोहाय आं बिदिखौबा जे बायो आङो गोदानसो हिनजाव लाबावसै आं बाराबा हिनजाव गदायसो लाबावनोसां मा बुंनो नों फाग्ला हिनजाव गदाय लानो होननासो बुंदों नोङो लाबोसाय बाल लाबोसाय सोर हिनजाव गदाय बियो लाबोसाय माथो देग्लिनानै जानो आङो लाबोल' ना एसेल' लाबो नोङो न'आव होनबालाय माथो सना नोंलाय आंनो बिबाबो होआब्रा माथो खुदुंनोल' होननानै बिबाय होआबो मायाबो सोर हौवाया सुखुनांगौ बिदिखौलाय गावनि लुबैनायखौ मोनाबालाय सोर फाग्ला बोराय गोनां नों बायदि जौ फाग्ला हौवानोलाय सोर खुदुमनो होलाबायनांगौ सानसे हरसे मानि जौ लोंनानै फैनाय खुग्राफ्रानो खौहाय मोनामजोबो जौनि सोर खुदुमनो होलाबायनांगौ नोंनोलाय आंथ' गाबोननिफ्रायनो जौ लोंनानै फैबावोबाना नोंजों उन्दुफाखाया आं जौ लोंग्रा मानसिफोरजों उन्दुफानो हाया जौ मोनामजोबलायनाय बिगुरफ्रानो आयु बोरै थाफानो हानांगौ दे बेफोरबायदि हौवाजोंलाय बोरोथो नोंनि बुंनाय समायखेराफ्रा हाबा जाबा आङो जौ लोंला हाबा जाबा आङो गारसिगोन नोंखौ मोनब्ला आङो गारसिगोन हाबा जाबाथाय आङो जौ लोंखाला होननाय समायखेराफ्रा बोरो बहा थांजोबखो नोंनि बुंनाय समायखेराफ्रा सना माबालै एखनबा जि लोंनो गोसो जायो जौखौ ओंखायनो लोङो आङो गारनोनो हालासो जाबाय आङो गोसोआवलाय गारनो होननानै सानदोंमोन सना हाबा जाखांबा लोंला संसार जाबा लोंला आरो हिनजाव मोनबाथाय आङो जौखौनो गारथारसै होननानै सानखालायथारदोंमोन आङो सिमांबो नुलायथारदोंमोन ओमफ्राय आयु सेंग्राफ्रावनो जि लोंदावबाय नालाय लोंदावनायानो दा सर' जालांबाय सर' जानानै दा हुदासो जालांबावबाय दा बारासिनसो लोंनो लुगैग्रा जाबाय आङो जौखौनो एथ' जौ लोङो हौवायानो बालसो देनां गथ' गथायफोरखौ बोरै खांनो रोंनांगौ जोंलाय गथ' गथायफोरखौ देनां बोरै फोरोंनो रोंनांगौ नों बिदि जौखौ गारनो रोङाबाथाय आङो दानो खारखासैहाय गथ' लाथ'यैयावनो खारखानोसै आङो
हरसेब्लाबो नागारा आङो जौखौ कर'ना भाइरासआ जानो गिनायनि थाखायसो आङो जौखौ सानसेबाबो हरसेबाबो लोंबाय थायो आङो जामाया बिदि होनानै जौखौल' लोंबाय था नोङो जौखौल' लोंबाय था सान हर सानफ्रामबो लोंबाय था अब्ला नोंनि देहाया मा जालांगोन हो मा जालांगोन बिदि कर'ना भाइरास जानो हायानो होननानै जौ लोंनानै नोंनि देहाया माब्ला मोनसे जायोबा सोर नायगोन बेखौ सोर नायगोन नायनायाथ' रावबो नायाब्रा आंखौ नायनो थाखाय नों दंखायोना सना नों दंखायोना नोंलाय माथो जादों आंहालाय माथो सिन्था नो टेनसनखा आंहा नो टेनसन सिन्थायानो गैया आंखौ नायनो थाखाय नों दंखायोना आंहालाय मानि टेनसन नायां फाग्ला नोंनि बे कर'ना भाइरास गायो होननानै सानसे मानि जौ लोंलाबायनानै देहा गाज्रि जानायखौ आंलाय मानो नायनांगौ जौ दखानाव जौ लोंहैनानै साला मेल्ला मानसि लोगो मोनो सोर मानसिया बबेयाव थांनानै फैदों सोर मानसिया बबेयाव थांनानै सोरजों रायलायनानै सोरजों लोगो हमनानै फैदों सोरजों कर'ना गोनांजों रायलायनानै फैदों बेफोरखौ जोङो बोरै मिथिनांगौ नों जुदि कर'ना भाइरास जानानै फैयोब्ला आंजों उन्दुफैनानै आंखौबो कर'ना भाइराससो खालामगोन माथो नोङो दा उन्दु आंजों गाबोननिफ्राय उन्दुब्ला नोङो फाग्लि बिदि नङालै मा बिदि नङा कर'ना भाइरास जानांगौबा जाखांसिगौमोन आंनाव जाखांसिगौमोन माथो मेल्ला जौ दखानाव जौ लोंहैयो आङो मेल्ला मानसि लोगो मोनो आंनावलाय माथो कर'ना भाइरासआनो जानो हाया सोर फाग्ला नोंनावबा कर'नाया हाबनानै दङ ना मानानै दङ ना मैया दाख्लैनिफ्राय हाबनानै दङ बेखौलाय जोंलाय नुवा खोनाया बोरै मिथिनांगौ नोंनालाय 7 दिननि उनावसो मोनगोन दा कर'नाखौलाय 7 दिननि उनावसो दाथ' मोनथ'वाखै दे कर'ना भाइरास जायै बायदि उनाव 7 दिननिफ्राय उनाव मोनबा आयौ दा बायदियाव नोंनाव जानायमोनब्ला उन्दुफायोनो आंहासो जाफाजोबसिगौमोनहाय नों बायदिनो जाला मोनलानो जेरावबो थाङा हुसानो ओरैनो खालामलाबायगौसोमोन आंहा नोंजों आयौ एथ' सिगिबायो नामालै एथ' सिगिबाय आंखौ आयौ गिनायानो जालासो आयौ थैखागोनसो गिनायानो जाला सेसखासैलै गिबाय आङो एबारनिफ्राय जौ दखानावनो थांथारलालां माइरि थांथारला आङो जौ दखानावनो सयथिबो थांथारलालां जौथ' बाद दे ओरैनो कर'ना गायो कर'ना जानो हाया होननानै जौ लोंलाबायनानै थैबायबायोब्ला सोर नायफिनगौमोन आंखौलाय आयौ आहासो हिनजावजोंनो उन्दुनो मोननाय नङामोन फुदुंजानोबो मोननाय नङामोन थैखागौसोमोनहाय ओरैनो आधा खावनिया थैनाय जासिगौमोन आरो आङो बिदिब्ला थांथारलालां बालनि जेरावबो सना नोंनि खोथाखौ जेब्लायबो मानिबाय थासिगोन आङो बेबि दे बुबु बिदिनो मानिनांगौ दे मोनथिबायना अब्लासो आङो नोंखौ खुदुमगोन किसबो खालामगोन गोबागोनबो सना फैदो खनसे खुदुमसैब्रा देलाय दे अनबाय थागोन आंनि जिउ जोबजासिम नोंल' आंनि सना जानानै थाबाय थागोन बुबु आरो बुबु आङो ना बुबु दिनैनिफ्राय आङो जौखौ लोंनाय नंला प्रमिस बुबु औ दे बुबु आयौलै हगारदो बुबु आङो होसिनजानो हाला आयौ जि गिलिर जाथारबाय नोङो होसिनजानो हाला आङो हगारदो दे सना होसिनला आङो दे होमबालाय दासो सान्थि मोनबाय आङो होसिनजानानै खिथानो गथारसैसोमोन आंना जाखायालै नोंजोंबो नोंखौ थिखोनानै होसिनजाबाय थानांगौ मिनिलायबावदोंसो बियो साला बुबुलै आङो उन्दुनो ओंखारबाय उन्दुनोसै दे गुड नाइट दे बुबु औ दे बाय गुड नाइट बेबि